कार्बी आंलं जिल्लानि 2 नं बेलगुरि गामिनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बादिनो बाथौ सिबियारिफ्रा रबिबारखालि खेराइ फुजा होयो। 2 नं बेलगुरि बर' गुदि फरायसालि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों खेराइ फुजा होनाय हाबाफारियाव बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा सिजौ गुदियाव धुप धुना आलारि बाथि फोजोंना नुवाथारि इसोरनि सेराव आरज गाबो आरो खेराइ मोसायो। मख'नो गोनांदि खेराइ फुजानि दौरि गाहाय महरै बिस्ति स्वर्गियारि दैदेनदोंमोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै हरेन बसुमतारी, मिलन बर', गणेश बर', सतसिं बर', स्नेहलता बसुमतारी, उदांस्रि ब्रह्म स्वर्गियारि मोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं खेराइ फुजा जोबखांनायनि उनाव मोनाबिलि हारिमु आयदाजों लोगोसे मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लायो आरो बे मोनाबिलि हारिमु आयदाखौ बेखेवनानै होयो कार्बी आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मधुराम लेखथेया। 1935 सनाव जोंहा बे बेलगुरि गामिया प्रथम जोंहा जजेननायमोन। नैबे प्रथम जजेननायनि उनाव जों बे खेराइ फोरबोखौ लानाया जोङो दिनै 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोरनि उनाव जोंहा बे बेलगुरि रायजो राजाफोरा जोंनि गामिनि गेदेर गोलाव जाय आबै आबौमोना खोन्थालांनाय आरो जोंनि बिमा बिफा गासिबो खोन्थालांनाय बे फोरबोखौ जों दाबो मानिगासिनो दं आरो जों दिनैसिम गारनो हाया। आरो जोङो बे खेराइ फोरबोखौ जोङो अराय सम जों थैस' थांस' फालिलांगोन आरो जोंनि उन जोलै बिदा फंबाय फिसाफोरखौ जोङो आलो गोजोनैनो जों जाहाथे जोंनि जिथुनिखि बोसोन बे बोसोनखौ लानानै जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे जोंनि गामिखौ जौगाहोथो आरो जों जेरै जौगाबाय दं बेबायदि जौगानानै जाहाथे गामिखौ गोथार आरो गोथों फोथांना लाखिथो। जाहाथे जोंनि गामिनि माइ मुरिबि दिनै 2 नं बेलगुरिनि लोगोसे आंदों जोंहा बोसोनगिरि दङ आरो जोंहा सरकारि कामरा लोगोसे दं आरो नेहाथारि दं आरो जोंनिनो फरायसा आफादनिनो राजाबाथा दखरानि आफादगिरि आरो नेहाथारि आरो स्पिकार दंखायो। बेखायनो जोङो दिनै बे खेराइ फोरबोखौ दिनैसिमबो जों लाबाय दङ। बे खेराइ फोरबोखौ जों फालिबोनाया दाजों जोङो 50 बोसोर जाबाय। मानो गाबदों होनोबा जाहाथे खैफोद आफोद दाजाथों होननानै दुखु आफद गैयाथों होननानै फिसा फिसौफोरा जाहाथे खांखाफोरा जेरैजोंबो बेबायदि जोंनानै थाथों होननानै नोंनि सरनाव गाबदों।
สา